Hi logofer, welcome back to my Sisilia Narzary YouTube channel. Dayo जोङो आंनि बिखुनजो आइनिफ्राय आगैमोन बिबोनां आइनिफ्राय गुमै नंगुमै आरोना थ' दायो जों बेरायहैनो नागिरदों मोनसे गगामुख जायगा गगामुखआव NHPC होननाय जायगायाव आरोना एसे साहा स्टेशननि साहा थांनांगौ आरो बिराद मोजां प्लेसआ थ' नोंथांमोना नायलांदो नै जोंहा रेडि जाबाय गासैबो दायो थांनो गारियाव गाखोबाय नोंलाय जिरायगोन दे जिरा जिरा दादाखौ गेजेराव जिरायनो बेरायनो मोननायावनो मोननाय बिखुनजोफोरजों Wow. Diri di dara diri dara dere. তেলাওনে বুকু তেলাওনে কলি যাতা কিলম দুখিয়া তেলাওনে চিকুতি দিওনে বুকু সাতলিলম তুকু তেলাওনে বুকু তেলাওনে কলি যাতা কিলম হিয়া তেলাওনে চিকুতি দিওনে বুকু সাতে তুলিলম তোক লৈ যাও লাগিছে ঘনাই তুলৈ মনতে পৰে তোক লৈ যাও লাগিছে মনে কিয় ঘনাই বিচাৰে তোক কুচতে লাওনে বুকু তেলাওনে কলি যাতা কিলাওনে চিকুতি দিনে जोबोद मोजांखा जायगाया आयौ दैयावसो दुगैगौमोन आं
जा मोजांखा जायगाया गुसुथार आंना बिगुरजोआ सानैबो का आगै इथिं नाय Ani ringa. Ulang dong. Ani गगोन जा मोजांखा जायगाया आयौ फैबावनांगोन नेक्स्ट पिकनिक जानो बेसेबां साफा जायगाया आयौ र' देखायनो आं दे नै वाव मबाइलखौ थफ्लं हरजिराबो दैयाव नायदा अन्दा कुइबा थपं Gimana kalau boleh juga. Mana? Ham. Sang moजां जायगाफ्रा मा जायगा होनदों? NHPC. ओमफ्राय? Ini देखायो दा बेखौ लाबाय जों खालामनानै लाबाय लाबायमोन बेगजों ला होमबा बे Oi, Februari yang berapa? दा बिरो माबा मोनसे खिथानो र' बे दालाङाना बिराद गोलाव आरो नै ओमफ्रायो गेजेराव माबा गैया खुन्थिया गैया ओरैनो आलायनाय दलां आरोना जि मोजांखा ओमफ्राय गेजेर खन्द' लोगो लोगो मावलायो होमबाबो बे सायावनो गारि खारो आरोना बिराद मोजांखा बिराद गिदिर दलां आरो सेलागा मोनजादों सेलागा फिथाइ हा Arunachal border. Ada di lain, kenang sebelah. थाबायनो हाला हनै बिसोरो गोजौखा जायगाया जाबाय थांला डेन्जारखा जोंना थाबायनो बिसोर थाबायखाया फैखाया बिसोर फै जायगा नायनो फैदों नालाय ने नायनो थांखागोन दे हासिबानो जा मा खाना लांनो हायो खाना लांनो हायो दाननानै बे साइडआव थाबा दैया ओमफ्राय ओइथिं अरुणाचल बर्डार हाजो मेंबाय
Hả? Hajar sang moजां दो. Ini zaru tuh lagi apa? Itu zaru ah. Itu zaru ah. Accountant पर जाऊँगा. लोगोफोर दायो बेरायबाय बहुत जायगा नायबाय ओमफ्राय दायो थांफिनसिगोन आरोना थांफिननो ओंखारबाय ओमफ्राय नेक्स्ट टाइम आरो गुबुन मोनसे जायगायाव थांबावगोन आरोना बेरायनो स' वेट खालामना थाबानो जाबाय थ' नोंथांमोना नुलांबाय थागोन मोजां मोजां जायगा बिदिनो फिसा फिसा गगामुखनि आंथ' दायो गगामुखआव दंफैयो नालाय थ' गगामुखनि जायगाफोरखौ नुबाय थासिगोन आरोना गगामुखनि नङाबाबो नुगोन मोजां गोबां जायगानि बेरायनाय जायोबा आरोना फैफिनबाय जोङो दायो थांफिनसै आरोना न'आव जाबाय बहुत मोजां जायगा नुबाय खाफाल नांगौ बिखुनजोफोरजों बेरायनो डेन्जार देवानिका आंथ' देवानिका र' बाट बिखुनजोफोरजों फुरा मेट्स सान्दुं गोसा मोद्दान जोबदों Anggung ya. Mam, kan ngundik ya. Gila. Don't stop. Stop lagi kan. Oh no. Oh no, bilang jangan kelang now. Ayo. Ayo nào dengar na. Gak akan lebih deh. नै सबनश्री दै बिराद गुसु दैया सबनश्री जा मोजां गाननाय जायगाया इको केम्प रु लिखि थागादो माने सबनश्री इको केम्प Hi guys, जोबोद मोजांखा सबनश्री इको केम्प आरोना ओमफ्राय ओरैबायदि मोजां नार्सारि फुल फ्लावार्सफोराबो ओमफ्राय बेबो साजायनाय मोनसे अन्थाइजों फुख्रि आरोना एसेबां मोजां बेबो न'खौ बिराद पसन्द जादों आं न'आ बिराद मोजां ओइथिं थाबाय आइमोना बिबारखौ खिथानि आगै बिबारखौ खिथालाय फानबावदों 220 120 हा 300 नै बिलाइ 300 नै 500 आरो बिलाइ बेसां 350 ल'सो होयो नै एसेबां मोजां आगै नै एसेबां मोजां इयो जा मोजांखा सबनश्री दै खाथियाव जिरायना दं नै जोङो ओइ नाया ओइ नै सासेया एसेबां मोजांखा जायगाया फैनांगौनो बेरायनो बैग्रि मोनजाबाय नै गोथावथार बैग्रियाबो नांला आंनो गोदैथार दायो फैबाय जों थांसै
Mama, nó ra gần xe kìa. Anh xin gì nó lên. Thằng xe vật đấy. Gogamukh टाउन मोनफैबाय दायो जोङो बेरायना फैनानै उखैबाय नालाय ओमफ्राय दायो जों बेयाव चावमिन जानो हाबदों आरोना बे साइडाव आइमोन जिरायबाय आगैमोन ओमफ्राय बे साइडाव जों जिरायबाय आरो आगै आं गुमै होनदो